जोब्बाय मानसिफ्रा नै बे फावगालि बिमा बे रानि लावदां दाउब' नैबे दाउब' रानि संनो नागिरदों नैबे बेबो डनेसर नै बिथांमोना मोसानायखौ आगारदों नैबे फावगालि बिमा ओंखाम जाखांनानै न' सिबदों नैबे फावगालि आसलि नामा सुसमिता रायलायहरदों नै दुर्गे ये फावगालि ने डनेसर एबार रानि गुरजि दाउब' खारबाय नै फावगालि बिमाया बिमाया नै दा थास' लायनो नागिरदों थास'खौ लायनानै नैबेयाव दोनफैबाय स्टक दं दा बर्थमान आरो दा गोदान थास' लायनो नागिरदों अमाया नै जोंहाना माब्रैथार ओरै बेयाव मानै दं नैबेयाव मानै आरो बेयाव मानै बेयाव नै रुनानै दोननाय दं थास'आ आरो दा थास' लायबावनो नागिरदों खबर लाहरदों नै एसेनोसै नै दिनैनिया ब्लगा